खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरां जिल्ला सान 2025 फालिनायनि थाखाय मिनि माराथन खुंगोन। कक्राझारनि साखाथियाव मोनसे सन्देह गोनां बेरफ्रुनायनि जाहोनाव बन्द जानाय रेलवे सिबिथाया फिन जागायफिनबाय। दिल्लीयाव जानाय एनकाउन्टाराव बिहारनि 4 मस्ट वान्टेड गेंस्टारनि जिउ खहा। रावारि उनमोनथाइखौ रैखा खालामनो थाखाय हादरसा सरकारा मोन 62 गुदि फरायसालिफोराव टिवा राव थिसनदों। एनपिएस फोरोंगिरि फरामा आसामाव गोजाम पेन्सन स्किमखौ फिन जागायफिननो दाबि खालामफिनदों। गासै हाग्रा ओनसोलनि बेलायाव भारत हादोरा बुहुमनाङैनो 9थि मासियाव गाखोबाय। रेल लामायाव आइइडि बेरफ्रुनायनि उनाव आसाम डिजिपिआ कक्राझाराव रैखाथिखौ नायफामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। चिरां जिल्ला सान 2025 फालिनायनि थाखाय मिनि माराथन खुंगोन। चिरां जिल्ला खुंथाया जिल्ला सान 2025 खौ फालिनो थाखाय मिनि माराथन खुंनो फोसावथाय होदों। बे हाबाफारिया 30 अक्ट'बर खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय काजलगाव जिल्ला कमिशनारनि मावख'निफ्राय जागोन। बे माराथनआ 12.8 किल'मिटार गोलाव जागोन आरो गासैबो आथोननि बाहागो लाग्राफोरनि थाखाय खुला थागोन। 29 अक्ट'बर 2025 आव मुं थिसननाया जोबगोन। गोसो गुदुं बान्थाखौ फोसावनाय जादों। जौसिन बान्थाया 25,000 रां, नैथि बान्थाया 20,000 रां आरो थामथि बान्थाया हौवा आरो हिन्जाव सानैनिबो थाखाय 15,000 रां। बेजों लोगोसे 5,000 रांनि मोन 7 गोजोनथाव बान्थाबो होनाय जागोन। सोरबा गोसो गुदुं सुबुंफोरा मुं थिसननो आरो उफ्रा मिथिथायनि थाखाय काजलगावआव थानाय जिल्ला गेलेमु मावख'गिरिनि मावख'आव जगाजग खालामनो हागोन। नैथि खौराङाव दङ। कक्राझारनि साखाथियाव मोनसे सन्देह गोनां बेरफ्रुनायनि जाहोनाव बन्द जानाय रेल सिबिथाया फिन जागायफिनबाय। कक्राझाराव मोनसे सन्देह गोनां बेरफ्रुनायनि जाहोनाव ट्रेकखौ खहा खालामनायनि उनाव रेल सिबिथाया फिन जागायफिनदों। दिनै बृहस्पतिबारनि फुंबिलियाव कक्राझार जिल्लानि सालाकाथि आरो कक्राझार स्टेशननि गेजेराव मोनसे सन्देह गोनां बेरफ्रुनायनि जाहोनाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे (एनएफआर) लाइनआव रेल सिबिथाया हेंथा जायो। बे जाथाया हरनि 1 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला जायगानि पाइलट आरो मालगारिनि मेनेजारआ गोब्राबै दावराव खोनादोंमोन आरो हरखाबनो सोमावग्लुंदोंमोन। बिथांमोनहा ट्रेनखौ दोनथ'नानै जायगाखौ नायगिदिंहैदों। बिबानगिरिफोरा रेलवे स्लिपार आरो ट्रेकनि खहा जानायखौ नागिरना मोनो, जाय बेरफ्रुनायनि जाथावना दं। रेलवे प्रटेक्शन फर्स (आरपीएफ), सोरखारि रेलवे पुलिस (जीआरपी) आरो हादोरसा पुलिसनि हानजाफोरखौ सांग्रांथि खालामनानै थाबैनो नायबिजिरनायखौ जागायनाय जायो। रेलवे इन्जिनियारफोरा थाबैनो ट्रेकखौ फोसाबदों आरो फुंनि 5:25 रिंगासोआव रेल सिबिथाया नर्मेल जाफिनदों। बे जेंनानि समाव मोन 8 रेल सिबिथायफोरा गोहोम गोग्लैदों, जेराव 1 एबा 2 घन्टासिम गोबाव जादों। रैखाथि आनजाद खालामनाय समाव बिथांमोनखौ खाथिनि स्टेशनफोराव लाखिनाय जादों। जाथायनि फिननायाव, एनएफआरआ ट्रेकनि सेन्सिटिभ स्ट्रेचफोराव पेट्रलिं आरो नोजोर लाखिनायखौ बांहोदों। गोबां आरपीएफनि मावफारिया आरो इन्जिनियारिं मावफारिया थिसनदों। बेरफ्रुनायनि जाहोनखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै, नाथाय बिबानगिरिफोरा बेखौ मोनसे गोख्रों रैखाथि जेंना महरै सानगासिनो दं आरो नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। दिल्लीयाव जानाय एनकाउन्टाराव बिहारनि 4 मस्ट वान्टेड गेंस्टारनि जिउ खहा। बुधबारनि फुंबिलियाव दिल्लीनि रहिनी ओनसोलाव पुलिसनि एनकाउन्टाराव बिहारनि 4 मस्ट वान्टेड गेंस्टारफोरखौ गुलि गावनानै बुथारो। थि संगालि खौरां मोननायनि उनाव बिहार पुलिसजों लोगोसे दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ जयै अपारेसन खालामदोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे एनकाउन्टारआ फुंनि 2:20 रिंगासोआव जायो जेब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा पुलिस हानजाजों बेंखनजादोंमोन। बेनि उनाव गोबां गुलि गावलायनायनि जाहोनाव 4बो गेंस्टारफोर फारियै 25 बोसोर बैसोनि रन्जन पाठक, 25 बोसोर बैसोनि बिमलेश महतो उर्फे बिमलेश साहनी, 33 बोसोर बैसोनि मनीष पाठक आरो 21 बोसोर बैसोनि अमन ठाकुरआ जिउ गोमायो।
पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे हानजाया फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां बिहाराव दावराव-दावसि सोमजिहोनो सानगासिनो दंमोन। गोथै सहफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय डक्टर BSA देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि बे सुबुंफोरा गासै बिहार आरो नेपालाव गोबां गोख्रों दायफोर जेरै रां दाबिनाय आरो हिंसायारि खामानिफोराव बाहागो लादोंमोन। सप्ताहफोरनि गोख्रों नायदिंनायनि उनाव बे मोगा-मोगि जादों। सासे गागि मावख'गिरिया बुङो, बे अपारेशना हादरसाफोरनि गेजेराव खामानि मावबाय थानाय संगठित क्राइम हानजाफोरनि थाखाय मोनसे गोख्रों खौरां होयो। दिल्ली आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव बिसोरनि लोगोफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौरांआव दङ, गावारि उनमोनथाइखौ रैखा खालामनो थाखाय हादोरसा सोरखारा मोन 62 गुदि फरायसालिफोराव टिवा राव थिसनदों। आसाम सरकारा रावखौ रैखाथि होनो थाखाय गुदि फरायसालिफोराव टिवा बिजों फोरोंथाय जागायदों। राम सरकारा फोसावदों दि रायजोनि गं 62 गाहाय गुदि फरायसालिफोराव टिवा रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै बाहायनाय जागोन। बे हाबाफारिनि थांखिया टिवा हारिनि रावारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो गथ'फोरखौ गावनि बिमा रावाव सोलोंथाइ लानो हानाय खालामनाय। बे बिथोनखौ आसामनि फरायसालि सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुनि दैदेननायाव होनाय हादरनां खान्थि बादियै होनाय जादों, जाय गुदि थाखोआव गावनि बिमा रावाव सोलोंनायखौ थुलुंगा होयो। बिबानगिरिफोरा फोथायो दि बे गोरोबथाया टिवा राव रायज्लायग्रा फरायसाफोरखौ आयदा सोलोंनो आरो गावसोरनि हारिमुआरि उनमोनथाइजों सोमोन्दो लाखिनो गोरलै खालामगोन। बे थांखिखौ ट्राइबेल हारिनि गेजेराव सोलोंथायारि जाफुंसारनाय आरो हारिमुआरि सिनायथि मोन्नैखौबो बांहोनायनि थाखाय मोनसे गोनांथार आगान होननानै साननाय जायो। बाथि खौरांआव दङ, NPS फोरोंगिरि फरामा आसामाव गोजाम पेन्सन स्किमखौ फिन जागायफिननो दाबि खालामफिनदों। शिबसागराव थानाय NPS फोरोंगिरि आरो साख्रिआवलाफोरनि फरामा फिन खेबसेबाव आसाम सरकारखौ नेशनेल पेन्सन सिस्टेम NPS आव मुं थिसनजानाय फोरोंगिरिफोर आरो मावफारियाफोरनि थाखाय गोजाम पेन्सन स्किम OPS खौ जागायफिननो थाखाय खावलायहरदों। आफादगिरि डक्टर सिमन्त बरुवानि मासियाव जानाय बे जथुम्माया मान बावनायजों जागायो। आजिरा मोननाय फोरोंगिरि तरुण चन्द्र नाथआ बुङो दि आजिरा मोननायनि उनाव साख्रिआवलाफोरनि थाखाय NPS खान्थिया गनायथाव नङा। बारग' गाहाय फोरोंगिरि जगत बरठाकुरा गावनि जेंनाफोरखौ फोरमायदों दि 33 बोसोर खामानि मावनायनि उनावबो थोजासे पेन्सननि सुबिदा मोनैनि जाहोनाव गावनि गथ'फोरनि गोजौ सोलोंथाइखौ हेफाजाब होनो हायाखै। गुबुन फोरोंगिरिफोर जेरै दिनमणि भुयान आरो प्रशान्त बरा बिथांमोनहाबो NPSनि मावफारियाफोरनि मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि सायाव सावरायो। फ'रामनि सोद्रोमा ध्रुबज्यति बरठाकुर बिथाङा साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ गाव गावनि दाबिफोरखौ सुफुंजासिम खौसेथियै थानो थाखाय थुलुंगा होयो। सोद्रोमाफोरा 2013 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइनि गेजेराव रेगुलार जानाय गासैबो फोरोंगिरिफोरखौ गोजाम पेन्सन स्किमआव सोफादेरनो थाखाय खावलायनानै शिबसागर डिपुटि कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ दैथायहरनायनि थिरांथा लायो। द'थि खौरांआव दङ, गासै हाग्रा ओनसोलनि बेलायाव भारत हादरा बुहुमनाङैनो 9थि मासियाव गाखोबाय। फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेशन FAO नि ग्लबेल फरेस्ट रिसोर्सेस एसेसमेन्ट 2025 नि बादिब्ला भारत हादरा गासै हाग्रा साग्लोबनायनि बेलायाव बुहुमनि 9थि मासियाव गाखोदों, जाय सिगांनि 10थि मासिनिफ्राय गोजौ जानानै दं। मिरु आबहावा बिफाननि मन्थ्रि भुपेन्दर यादवआ बे दावगानायखौ नोजोर होनानै बुङो दि बोसोरारि हाग्रा ओनसोल बांनायनि बेलायाव भारत हादरा बुहुमनि 3थि मासियाव दं। बिथाङा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव सरकारनि हाबाफारि जेरै बिफां गायनाय हाबाफारि आरो सुबुं समाजनि सांग्रां बाहागो लानायखौ गनायना लायो। बे जौगा थाखोनि गेजेरजों भारत जिब रोखोम संरैखाथि आरो आबहावा सोलायनायनि हेंथायै खामानि मावनायाव गावनि बिहोमाखौ बांहोनो नागिरो। 7थि खौरांआव दङ, रेल लामायाव IED बेरफ्रुनायनि उनाव आसाम DGPआ क'क्राझाराव रैखाथिखौ नायफामबाय। आसाम पुलिस डाइरेक्टरेट जेनेरेल हरमित सिंहआ दिनै बृहस्पतिबाराव क'क्राझार आरो सालाकाथि स्टेशननि गेजेराव मोनसे गोख्रों IED बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लामाखौ गाज्रि खालामनायनि उनाव रैखाथि थासारिखौ नायनो थाखाय क'क्राझाराव दावबायदों। DGP सिंह बिथाङा सरायकेला 7थि बेटालियन पुलिस बादायाव गोजौ थाखोनि पुलिस आरो रैखाथि बिबानगिरिफोरजों मोनसे गोजौ थाखोनि सावरायमेल दैदेनो।
बे सावरायनाया जाथायनि सायाव बिजिरनाय आरो आरोबाव दावराव-दावसिखौ होबथानो थाखाय होबथानायनि राहा लानायनि सायाव मिरुमोन। पुलिस डाइरेक्टर जेनेरेल बिथाङा बिबानगिरिफोरखौ गासै जिल्लायावनो गुबैयै रेल लामाफोर आरो गाहाय सुबिदाफोराव रैखाथि बांहोनो बोसोन होयो। बिथाङा हादोरसा पुलिस, रेलवे पुलिस आरो मिरु रैखाथि एजेन्सिफोरनि गेजेराव गोख्रों नांनानै खामानि मावनायनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। खौरां बिजोंखौ नोजोर होनानै डिजिपि सिंह बिथाङा बुङो दि बे बेरफ्रुनाया मोनसे इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस (आइईडी) नि जाहोनाव जादों। फरेनसिक रिपर्टफोरा जायगानिफ्राय सेम्पोल बुथुमदों। दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनि थांखिफोरखौ थाबैनो थि खालामनाय जागोन होनना बिथाङा बुङो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।